Lagu fungbai. Wah. Lagu. Wah. Welcome back to the channel. Teman-teman kubang nih di Mall Vlog YouTube channel Warabau ini masih gedan video gua coba nih kalau logofor. To asa खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ नै जों दायो दिनै आरोबाव फिन फक्सआव फैलायबाय बारसोमनो बिराद मानसिफोर बिदिनो लोगोफोर नायनांगौ बोराय सेंग्रानि एकदमबारे फैजोबदों आरोना दिनै भिडिअआ जोबोर हिट जागोन नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय होमबा दिनै भिडिअखौ आं माबा खालामग्रोनो स्टार्ट नै बारानो दे उननि बार जा बिथां उननि बारानो ब ओरैबायदि सान्दुं ना बा नै थिं नोंथांमोनाथ' मिथिखागौ गरमफोराबो माबायदि गरम नायसोना नै थ' आंबो दसे थाना हाबनोसै ओमफ्राय नै बे साइडखै खान्थाल दानगासिनो थ' जों खान्थाल जाग्रोगोन आरोना लोगोफोर नै उननि बार खान्थाल दे हु बबे माथो Udah video जोबोर जागोन नोंथांमोन थ' माबा खालामदिनि सुरु खालामदिनि थ' लेट्स गो गाइस थ' नै लोगोफोर खान्थाला थाइनै दं लोगोफोर भिउआ देनजारा दं आरोना नै आंनाबो 60 fps जायो दाम खमनिबाबो 180p 60 fps जायो लोगोफोर नै नाय फोथारखौ बिराद हेभिखा आरोना थ' दाखालिनि जायगायाव दुगैफैलायबाय दे उननि बाराव खेबसे डिजे हो सियान बार टाइगार लोगोफोर ओमफ्राय नै याव खान्थाल दानगासिनो खावसे ओमफ्राय जोंहा बिथाङा थानो हालानो साहा नागिरबाय दं जोंहा नायनो हागोन नै खान्थाल दाननानै दुनसि जागासिनो कालारा देन्जार सं बानलु सिब्र लांखादों नामा दे बुफ्रुदो जानोसै मल टेस्ट खालामनाय गोथाव नङा खान्थाल दाननो रोङा नोमा खामानि गैयालै ना लोगोफोर मा बुंनो नै जाग्रा माखाया एसे बुरजा गरमनि बिगारखैयावनो आगारजोबगोन फख्रियाव थ' नायलांबाय था नोंथांमोना बिराद हिट जागोन फंबाय मोनसे हरनाय सोरबा फैबाय आं खान्थाल लानानै फैदोंमोन सखायसे नै जानानै सोमय गरम जाखांबाय ya gadau nih kantor mana dari kebetulan nih naik kantor maka Marjada asli nih. Nih, suara moya. Zakang ar barzum. Hei barzum do. Birat gorom लोगोफोर खान्थाल जानाय बिराद गरम मोनसिनबावबाय आरोना थ' आं एसे हाबग्रोनोसै दा फंबाय सिरिसो जाबाय दं माबाफोर प्रब्लेम जादों नामा माबाफोर प्रब्लेम नामा फंबाय हारसिं जानाय मथे थौ सानदे बारसिं नाय लोगोफोर जोंनिया बिराद मोजां जादों दिनै बा नै जाग्रा माखाया जागासिनो आरोना मबाइला गलासिगोन बाला बिराद हिट लोगोफोरनो हाबबाय आङो थान्दा कुल ओमफ्राय जा बिथांमोना जाखाङाखै दङ ओमफ्राय दा हाबबाय आरोना माबायाबो माबा नङा वाटारप्रुफ ना दैयाव गोलैबा सेस डिसप्ले सेस मबाइल सेस थांखाबाय थ' दा बाहेरायाव ओंखारना दोननायानो गाहामसै लागाव फंबाय मजा लोगोफोर उन्दैनिसो गोसोखाङो बेफोरबायदि बारनो नुबा बिराद दुगैयोमोन गोदो खान्थाल थाइजौ जाजोब्बाय बिसोरो साबादोनो आलौलाजोब्बाय नो mana सानस्रिनो रोङानो सालाया
ทดลองมาแล้ว biar mana nih view apa semuanya dia zaman saat ini wow A few moments later. Das sekarang sih nih mana sapri modal baik sebutin bola apa juga deh nunggu nong baik kameramen dop simpu deh boleh ya barsum kan sih baik tapos na dyan Deng. Barum tuh. Tegar. Wah. once more Kameramen nih. Nah, kau bahas semua kayak. Nih seri udah pembai. Masa udah barsum dulu yuk barsum lagi baru deh kibun. Masa pembai dulu dah. Zai di keleng sih best semua kayak. Pembai dulu dah. Dulu aja nih. Rilis mana semua semua kayak. Nih kau sih. Tuh tahu mana zai an channel godan channel ko onnaनै subscribe खालामबानो जाबाय ओमफ्राय मोनसे लाइक होबानो जाबाय ओमफ्राय हायोबा लोगोफोर शेयार खालामना होबानो जाबाय लोगोफोर थ' एसे सापर्ट खालाम लोगोफोर थ' साबस्क्राइब खालाम लोगोफोर दे लागाव दुगैग्रा माखाय ओरैबायदि बांफैबायना 22 जन जाबाय टटेल लोगोफोर नायनो हागोन नै नाय साबेसे नै आरो इसोरबो बिथांमोना दासो फैदों नै साप्रि मडेल खानाय सिनजोब्बाय गासिबो नाय बिराद गोबाव दुगैबाय 40 मिनिटसो जाबाय जों दुगैनाया बा दे उननिफोर बारदो हो फंबाय वाव ओरैबायदि बुरजा ना बिराद ख्रि नाय Shot. Hamkabai. Deh, Tiger Bird. Hu. Wah. oh ya budi baik Iya. Lau, musani. Musani berkan say. Deh. Musani. Musani. Wah. Musani ya. Naik dulu mah wow. Wait. Udah birat gaut wait ini bener. 50 menit sampai mota-moti. Hinjauनि मोखां गररा गानना फैदो जा बिथाङा हिनजावनि मोखां गरराखौ गाननानै दुगैफैदो लोद नाय बोरै बागाना माय नाय बारदो बारदो जुख्लायबाला बारा बारनानै जुख्लायखाबाला जुख्लायबाला बारा बिराद गोबां बांबाय आरो नालाय लोगोफोर ओमफ्राय आंना मबाइला माबा फुल जादोंमोन जायगा गैलामोन ओमफ्राय दायो भिडिअ खावसे दाननानै खालामफिननाय जाबाय ससेखिनिखौ ओमफ्राय दिनै भिडिअ बेखिनियाव दोनथ'नो जाबाय थ' भिडिअखौ नायनो मोजां लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालाम आरो चेनेलाव जाय गोदान भिडिअ अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय गाइस थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन दिनै भिडिअ बेनोमोन थ' गाइस थ' बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन थ' बाय बाय